Mana biyo? Singki. गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै मोनागुना नोंथांमोननो थाखाय मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दायो जोङो माबायाव थांनो ओंखारदों आरोना थेलामारियावहाय बाथौनि मिटिं गिदिर जादोंना बेवहाय थांनो ओंखारदों दिनै सेकेन्ड डे गाबोन लास्ट डे ओमफ्राय जोङो दिनैनो थांसै होननानै ओंखारबाय ओरैनोथ' जोङो सानावनो थांनो गोसोमोन नाथायबा सानाव टाइमा मिलायासै आरो जोंहा पिकनिकबो दंमोन नालाय बिनिखायनो टाइमा मिलायासै ओमफ्राय दायो जों मोनायाव थांनो ओंखारबाय ओमफ्राय जोङो दायो थांबाय थानायावनो जोंहा दिनै हाबाबो मोननै जानांगौ दंमोन ओमफ्राय मोनसेखौ मुथुवा जानानै फैबाय ओमफ्राय नैबे गामि खाथियावनो मोनसे बेयावबो दसे हाबलांसै जोङो थांथ'थ'नो एसे ब्लग लालांबाय थानोसै जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो सिरा गुर गाइखेर दाखा नयो गाइखेर दाखा जों हाबायाव खाम जानो हाला नालाय खाम जानानै फैखाबाय बेलेग मोनसेयाव बेखायनो जों बेखिनिखौ जानानै थांसै आरोना नांलालै दे मिनि बयबो दे मेमरि हिसाबै थागलै बिसोर स्माइल प्लिज जोङो हाबाखौ जाखांबाय ओमफ्राय नै हाबा जानानै दायो मिटिंआव थांगासिनो दाबो सहैथ'वाखै जोङो दिकियाजुलि टाउन मोनबाय आरो ओमफ्रायथ' जों हाबायाव थांग्राफोरा जाहा मुथु आरो आंजों सानैल' नङा जोंजों लोगोसे आरो सानै दंबावो बिसोरखौ दा उनावहाय मिटिं सहैबासो देखायसिगोन आरोना नै दायो ओमफ्राय थांगासिनो सहैथारसिगोन गिदिर नुदों मोखांखौ जाबाय नै मेन गेटआवहाय ओरैबायदि साजायदों आरो ओमफ्राय नै बिराद मोजां मोजां बिबार दङ मेन गेटआवहाय एसे खाथि खाथियाव देखायनि आयो मासे समायना रमायना बिबार नै आयो मा बियो अन्थाइसो नामा आयु बायबाय नै मानि बियो बस्ता होनानै सुनै बायदिसिना सिमेन्ट माबादों कागज बायदिसो दा रिल्स बानायनो मोजां जादों जायगाया बेयावहाय खिन्थु मानसि थांलाय फैलाय नालाय बेनिखायनो बानायथ'ला आरोना धेमाजिनि ने नै दायो जोङो एक्जिबिशनाव हाबनो नागिरदों ओमफ्राय एक्जिबिशननि मेन गेटआ जाहैबाय रुंसारि गपाल स्वर्गियारि गोसोखां दिन्थिफुंसालि बे गपालाथ' जोंनि रौतानिनो ओमफ्राय 13थि 3 बोसोरारि जुथुमा दुलाराय बाथौ गौथुम
सिङावहाय मा मा दंहैयो एसे हाबहैना नायनोसै आरोना जोङो नै टिकेट लाबाय जोङो टिकेट 20 रुपिस Masa deh tukang Isra dari ini hotel saya Tentuai sadwasanlah. जों दायो बर' नखराव हाबैनो नागिरदों जोंनि बर' नखराव मा मा थायो बेखौ नोंथांमोन बयनिबो सिगाङाव जों दिन्थिनो नाजागोन भिडिअनि गेजेरजों थोदो नै जों दायो बर' नखराव हाबगासिनो दङ सारि सारि गय बागान नै माइहुं नै दिंखिसालि सेन्देल गानाङा दां नै बर'फोरनि दिंखिसालिया बे दंफांखौ लाबाय जोङो फांब्रै फंबाय दाहाला फांनै ओमफ्राय जों फांनै लानाय जाबाय आरो दंफांनि नामा जाबाय एरिलिया गोसोआव थानायनि थाखाय रेकर्डिं खालामना लानाय जाबाय ओमफ्राय नैबे दंफाङा मा नाम होनदोंमोनथाय 13 बोसोर जाबाय जाहैबाय 13 years आरो नैबे दंफाङा जाहैबाय 18 years जाबायनो आरो ना 18 years जाबाय बोरायबाय आरो जासो आरो नैबे गेन्दे फुल गोजा मोजां होथारदों ना गोथाव नुदों औ जानानै नै बाजैया माने टेस्टिं खालामनो होबाय आरो गाबोन बाजैनि दखानाव जाफैबानो जाबाय नै बड' ट्रेडिशनेल फुड मा ना बियो सिंगि ए गोरान बेसेबां सेरसेयाव 650 दाम जाखायोना नायाबो दामखा लाथ'ला बेलाय मा ए नाथुर गोरलै दे फानबाय था नै बेयाव संख' आसानबो दङ संख'बो दङ दाहाल हाबानि सना बायनोबा नै सना गोजा मणिपुरि गल औ बिदिखौबो होजायोलै हास्लाबाबा ना मादै
बिदि होनदों दा नोङो एसे मिनिना होदो मादै Ya kintu बहुत मोजां ले मोजां मोजां मास मोनसे जाबाय आदा बे थाखाय मेहनो सानहर थायो नालाय निहिर जानायनि थाखाय हाथायनि थाखाय हेबना लाबाय आरो गावनि आखाइजों उपाय गैया सान्दुं आरो निहिरनि थाखाय बर' बाजारनि फेमास आर्टिस्ट ले दे नै मेदाम दे इनसाइड दे गोजोननाय मोनबाय नोंसोरखौ लोगो मोननानै गोसोआ लोरला जाबायमोन नोंसोरखौ नुना थाजा मोनबाय आरो थेंक इउ गोजोननाय थाबाय आंसो मोनाबाय हर जाबाय चलो चलो आं रिं क्लिं भच्चे दहाया बा नथारि आनान गसाय भिडिअस लादों गाबोन बे जायगायावनो 50,000 बाथौआरिफोरा आरज गाबगोन बिराद गिदिर फिल्ड 50,000 मिटिंआव थांनाया न'आवहाय 12तासोआवसो सफैबाय ओमफ्राय उन्दुनाया 1:30तासो जाखाबाय आरोना एसे मेगन मोदै जानाय मोनबाय ओरैनोबाबो जोङो 12तासोआवसो उन्दुखायोखा होनबाबो मेंनानै मेगन मोदै जानाया एसे बेलेग जायो नालाय ओमफ्राय मेगन मोदै जानायखाय दिनै थिगसे उन्दुबाय आरोना ओमफ्राय मैया आङो मिटिंआव थांनानै नै मोनसे गस्ला लाबोदों आरोना जाम्पार 500नि दुब्लियाव थांनायाव गानग्रा इदिनो न'आव थानायाव गानग्रा लानानै फैदों आरो ओमफ्राय नै दायो आं एसे गाननानै देखायनोसै आरोना बेखौ सिम्पोल दायो आङो दुब्लियाव थांखासिगोन नालाय ओमफ्राय बेखौ गानलांसिगोन आरो 500नि मिटिंआवहाय बायनाय समाव देखायनो हायैखाय दिनै एसे गाननानै देखायनाय जाबाय आरो मोना गुनाखामोन ना आरो मैया